खुलुमबाय रायजोफोर रावबो गाज्रि मोननाङा दिनै नोंथांमोननो मोनसे एन्टारटेनमेन्ट खालामनो होननानै मोनसे भिडिअ लाबोदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था इन्टारेस्ट मोनगोन आरो जि बाथ्रा जाबोजेननाय बा जोंनि प्राय जिबनाव जागासिनो थायो बेफोरबायदि बाथ्राया आरो बे बाथ्राखौनो आं नोंथांमोनजों सावरायनो सानदों नोंथांमोना बयबो मिथिगौ हिन्जाव गोदान नायनो थांबाथाय नोंथांमोना नायनाय सम माबायदि बिसोरनि माने गोदै गारां माने दाउ खौवौआबो बिसोरनि गारांखौ खोनानानै माने लाजिनानै थाखुमानो गोनां जायो बेसां अननानै बेसां माने गोदैयै बिसोरो माने रायलायगोन ना नाथाय हप्तानैसो उनाव बिसोरनि गोरनायाव सोरदि डिजे फिट खालामनानै गालाङो मिथिनानो मोना एमान माने काव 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 एमान माने आरो सोरदि बिसोरनो माने एनार्जि होयो सोर मा होयो बिसोरनि माने बेटारिया जोबनोनो थाङा आसरित काव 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 बे हिन्जावफोरनि बे मोनसे गुनखौ नोंथांमोना बयबो नुनो मोनो शाबाश बेटा बहुत बढ़िया जेब्ला लाबजेनो ना न'आव खैना गोदानखौ जेब्ला लाबजेनो बेसां गोदै गारां बेसां आगै आइ आफा आरो साननैसो उनाव बेखौनो गाबज्रिनो गोनांबा हाय फैदोंना फैयाखै एमान माने गाराङाव बेनिफ्रायदि माने चेन्ज जालाङो बिसोरनिखौ माने हमनानो मोना आरो मोनसे बाथ्रा नोंथांमोना प्राय लक्ष्य खालामगोन नाय जेब्लानो नोंथांनि न'नि बा नोंथांनि सोरबा सम्पर्कनि आलासिफोर फैनो गोनांबा बिसोरनि अबेनिफ्राय खर' सागोन देहाफोरानो गाज्रि माने उथिनो हायै खामानि मावनो हायै बेफोरबायदि बिसोरो माने खोन्थियो आं गासैखौबो बुङाखै गाज्रि मोननाङा नोंथांमोना सोरबा सोरबा बेफोरबायदि ना ओमफ्राय जिखालि नोंथांनि न'आव ओरैबायदि माने खबर फैगोन जे बिहावलानिफ्राय अर्थात नोंथांनि हिन्जावनि न'खरनिफ्राय सोरबा फैनो गोनां इखालिदि बिनि देहायाव बेनिफ्राय एमान एनार्जि फैयो माने तुत्तुर तुत्तुर खारदिंबाय दोङो इखौ मावलाय न' साफा खालामलाय ओंखाम ओंख्रि संलाय दुगैनाय जि जोम सुनाय आरो लोगोसे बेसां रोखोमनि माने ओंख्रिफोरखौ संगोन नोंगोना नोङा नोंथांमोनाबो नुबाय थानाय बाथ्रा बेफोरो प्राय हाबा जाजेननाय हिन्जावफोरा निजेनि हौवाखौ माने सोलायहोनो गिरो माने गोबां ड्रेसफोरानो जाथे जे नोंथाङा सार्ट गानबासो मोजां नुयो टि सार्ट गाननाङा गामसा गान हाफ पेन्ट गाननाङा बा हाफ पेन्ट गान गामसा गाननाङा नङाबा सोरबा बुंगोन जे हाफ पेन्ट गाननाङा गामसा गाननाङा नाइट पेन्टफोरखौ गान मोजां नुयो नोंखौ दारिफोरखौ गोलाव लाखिनाङा जौ सेरेब लोंनाङा सिगारेट सोबनाङा बिखाया गाज्रि जायो गुस्थिफोरा गोसोम जायो बेफोरबायदि गोबां रोखोमनि आरो बिनि उनाव आमखाजों लोगो जानाङा आमखाया खालि लोंहोबाय थायो माबा होबाय थायो गाज्रि बिजों लोगो जानाङा बैसानाव थांनाङा बेफोरबायदि गोबां रोखोमनि कमप्लेन नोंथांमोना मोनथारगोन हाबा जाजेननायनि उनाव आरो बिनि उनाव बिसोरनो बोसोरथामसो उनाव माने बुंगोन जे नोंथाङा आरो आवगायनि बायदि नंलिया नोंहा बहुद सोलायबाय बेफोरबायदि दा जों हौवाफोरा मावनोथ' मा मावनो नोंसोरनि बाथ्रा मथे सोलायबाथाय जोंनि लोगोफोरा सोलायजोब्बाय जोंनि जि गोदोनि फेशनमोन जों जेखौ मावनानै मोजां मोनोमोन बेखौ दाना जोङो मावनो मोनला जेखौ जानो लुगैयोमोन बेखौ जानो मोनला आरो बिनि उनाव नोंसोरनो आरो जोंखौ सोंफिनो जि नोंसोरो माबोरै सोलायलांखैमोन नोंसोरनो सोलायबाय सोर सोलायगोन बेफोरबायदि हिन्जावफोरनि माने गोबां रोखोमनि हौवाफोर जेब्ला हाबा जाजेनो बिनि उनाव माने हौवाफोरा चेन्ज जानो गोनां जाथारो गोबां माने बेफोरबायदि बहुद न'खराव दोङो जे न'खरनि जुदि बिमा बिफाया मायावबा थांनो ओंखारदो फिसालाखौ जुदि बुङोबा गाबोन जोंहा उमुगाव थांनांगो नोंबो थौफा हिन्जावा हराव माबा माबि होननानै बुंगोन ना थांनाङा दरखार गैया माबा माबि बुंनानै माने खामानि दोङो होन माबा दोङो होननानै बे हौवाखौ माने लाखिथारगोन आरो जुदि
माबोरै माबा बिसानि बिमा बिफाया बै हिनजावनि बिमा बिफाया जुदि बुंहरो जे जावैसो जोंहा उमुगाव थांनांगौमोन नोंबो फैफाबा एसे मोजां जागौमोन अब्ला नाय नोंथांमोना बै हिनजावा जेरैखि जाया नोंथांखौ माने हरसेया माबा माबि बुंनानै नोंथांखौ बैसान माने थिनहरथारगोन गावसानि बिमा बिफानि न'आव दा हमना ला सापज नोंथांनि न'खरावनो सोरबा मेट्रिक पासफोर जादो आरो जुदि बुङोबा मबाइल गंसे नांगो बे हिनजावा हौवानि थ्रुयैनो बुंगोन हिनजाव आरो इमान सालाकना बिसोरो जेब्लाबो गावसोर गाज्रि जायाब्रा बिसोरो माने हौवाखौ गाज्रि बानायगोन थेवबो गावसोर गाज्रि जाया बे हौवाखौ हराव माबा माबि बुंनानै माने एरायहोगोन आरो जे मबाइल दानो नांथ'आ हेन तेन आरो फरायबावनांगोन आरो जौगाबावनांगोन बेनि उनावसो मबाइल ला आजिखालि मबाइलनि थाखायनो माने जिबनफोरा नाथाय नोंथांनि बिबनाङा जुदि मेट्रिक पास जादो आरो जुदि नोंथांनाव मबाइल बिदोबाथाय अब्ला नाय नोंथाङा बै हिनजावनि बाथ्रायानो माबोरै सोलायनानै माने नोंथांनो मबाइल गंसे होथारगोन गावनि बिनानावनि थाखाय कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास कितने शानदार विचार रखते हैं ओरैबायदि माने हिनजावफोरा जोंनि जिबनखौ माने मा खालामजोबो माने जेखौ नोंथाङा लुगैयो बेखौ मावनो हाया जेखौ गाननो लुगैयो जेखौ जानो लुगैयो जेखौ लोंनो लुगैयो बा सोरजोंबा लोगोजों थांनो लुगैयो बेरायनो बेफोरो गासैखौबो नोंथाङा बावगारथार बिनि थाखायनो बुङो आङो हागोबाथाय हाबा खालामालासिनो था बे जिबनाव जोबोद सान्ति मोनगोन जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे नोंथांमोनखौ जुदि एसेबो आंनि एन्टारटेनमेन्ट खालामनो हादोंबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै ला माने आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गासैबो आलो गोजोन था रंजा खुसि था गोजोन्थों।